Musla Musli. Musla Musli lagi sebenarnya. Oke, pakai dik. Penuh ambil. Maybe it's five-star chef mau mandai itu kan dari sih kan dari bananan jahangar.
बानायनानै जानानै जानांगोन गावनि माने फुङाव एसे लाहार फाहार खालामसिगोन दा जों लास्ट टाइम हिसाबै जों जानाय जाबाय एसेनोसै दे भिडिअखौ मोनोबा लाइक औ खालामदो लाइक खालामदो खोन्थादो लाइक खालामदोब्रा एसे अ बरिया कुवालि जानाय देब्रा जाब्रा आया ओंखाम जानांगौ